लोगोफोर नोंथांमोननि माखासे सानैसो बिथांमोना कमेन्ट हरदोंमोन दे हायार सेकेन्डारि फाइनाल इयारनि थाखाय माखासे कुइसन्सफोर नोंथाङा हायोबा माखासे सेलेक्सन खालामनानै हरदो 2020 नेक्स्ट एग्जामनि थाखाय बेबायदि सानैसो बिथांमोना कुइसन खालामहरदोंमोन। दा बेनि सायावनो एन्सार हरफिननाय जादों जे नोंथांमोननि थाखाय बाहाय आं माखासे प्रिभियास कुइसन्सफोर लाबोनानै होफैनाय जादों जाय नोंथांनि नेक्स्ट 2020 नि एग्जामनि थाखाय हेल्पफुल जानोबो हागौ। दा बाहाय आङो गोदान आंनिफ्राय कुइसन सोदेरनाय जायाखै बाहाय, अब्लाबो नाथाय नोंथांमोननि थाखाय 2016, 17 आरो 19 नि कुइसन नोंथांमोना बाहाय नुनो मोननाय जागोन। दा बेयाव नोंथांमोननि थाखाय फारियै आर्ट्स सेक्सननि थाखाय लाबोग्रोनाय जादों। साइन्सनिबाबो नोंथांमोना नुनो मोनगोन, जुदि नोंथांमोना डिमान्ड खालामबावोब्ला नोंथांमोना नुनो मोननाय जागोन। दा बाहाय आर्ट्स सेक्सननि मोनसेल' साबजेक्टनि बाहाय होनाय जादों, बे जाहैबाय इंलिसनि। मानो होनबा इंलिसआ बयनिबो थाखाय कमन। दानि सोंग्राफ्रा सोंदोंमोन जायखिजाया हायार सेकेन्डारि सेक्सननिल' होननानै बुंदों, आर्ट्सनिबाबो साइन्सनिबाबो, नाथाय बाहाय साबजेक्ट वाइस खालामनाय जायाखै, बेनिखायनो साबजेक्ट वाइस बानायनो हानाय जायाखै। नाथाय इंलिसआ कमन हिसाबै इंलिसखौ बानायनाय जादों। मानो होनबा आर्ट्स सेक्सनावबो गोबां साबजेक्ट लानायजों खोथा जाहैयो, जेरैजाय पलिटिकेल साइन्स, इक'नमिक्स, इडुकेसन, फिल'सफि, एडभान्स बड' बायदिसिनाफोर नोंथांमोननि गेजेराव बबे साबजेक्टखौ नोंथांमोना लादों बिनि सायाव बेस जागोन। बेनिखायनो बाहाय इंलिसआ कमन हिसाबै इंलिसखौल' बानायनाय जादों। अब्ला नायलांदो जायफोरा बिथांमोना आर्ट्सआव नेक्स्टआव होनो नागिरदों बाहाय 2019 नि नोंथांमोना नुनो मोन्दों बाहाय फेस 2019 आव फैनाय बेयाव कुइसन्सफोर दङ। नै बाहाय फार्स्ट ग्रामाराव नोंथांमोना नुनो मोनगोन ए सेक्सन एआव दङ रिडिं स्किल्स, बाहाय 10 मार्क्स दङ होन्दों। मोनफ्रोमबो इयारावनो बेनो जाबोबाय थादों 2019 नि सिगांनिफ्रायबो। बेनिफ्राय नाम्बार सेकेन्ड, 22nd, 3rd, 4th सेक्सन बिआव दङ 25 मार्क्स। बेनिफ्राय 5, 6, 7, 8 आरो 9 सेक्सन सिआव दङ जाहैबाय 20 मार्क्स। बेनिफ्राय 10, 11, 12, 13, 14 एबा ग्रुप सेक्सन डि सिमाव 45 टटेल 100 मार्क्स जागोन। बाहाय नोंथांमोना नुनो मोननाय जागोन। अब्ला लोगोफोर नोंथांमोना बेखौ फारियै नायनानै लालांबानो जाबाय। बेनिफ्राय नुबावगोन नोंथांमोना बाहाय फारियै सेक्सन ए बि थांगासिनो थानानै लास्टआव मोनसे इयारावनो जोबोद बुरजा फैयो कुइसन पेपारा टटेल 13 पेज जाहैयो। 13, 14 पेज जाफैगोन। 14, 15आव जोबफैनाय जादों 15। बेनिफ्राय नोंथांमोना बाहाय नुदों 17नि कुइसन पेपार। 17नाबो एखे प्रसेसआनो फैदोंमोन, जेरै सेक्सन ए 10, सेक्सन बि 25, सेक्सन सि 20, सेक्सन डि 45 मार्क्स टटेल 100 बेबो थांगासिनो दङ। बेनिफ्राय नोंथांमोना सिन्था खालामनो नाङा, नोंथांमोननि थाखाय PDF फाइल दङ डिसक्रिपसननि लिंकआव। नै बाहाय 2016 नि फाइनाल एग्जाम होदों। बाहाय मानो बिदि होनाय जादों सानदों जानो हागौ नोंथांमोना, बे 2016 नि नंगौ। मानो होनबा बाहाय आङो जायनिफ्राय कालेक्सन खालामदों बाहाय बिथांमोननि सेम्बल दङमोन, बिथांमोननि कपिराइट जागोन, ओंखायनो बेखौ लाहोनाय जायाखै। बे फ्रन्ट पेजखौ आं बाहाय बेबायदि खालामना होनाय जादों। बेनिफ्राय सेकेन्ड पेजनिफ्राय नैबे दङ एखेयानो, बेबो फारियै जोबजासिम गासै 15 पेज नोंथांमोना बाहाय नुनो मोननाय जागोन। 15 पेज नै जोबजासिम बाहाय। दा बे टटेल कुइसन्सफोरखौ नोंथांमोनहा कालेक्ट खालामनानै लानो हानाय जागोन। आंनि डिसक्रिपसनाव हाबनानै लिंक दङ, लिंकनि गेजेरजों नोंथांमोनहा बेखौ कालेक्ट खालामनानै लाब्लानो जाबाय। नाथाय बेखौ मोनसे बुंखानाय जादों, कालेक्ट खालामनायाव आंनाबो एसे नागिरनांगौ खस्थ'बो जादों। बे हिसाबै नोंथांमोननि थाखाय 20 रां नोंथांमोना पे खालामनो नांगोन, अब्लासो नोंथांमोना बेखौ कालेक्सन खालामनानै मोननाय जागोन। जेबो नङा, जुदि लेखा फरायनो गोसो जादोंबा 20 थाखाया जेबो नङा, ओंखायनो 20 थाखा 20 रुपिस खालामना होनाय जादों। अब्ला लोगोफोर नोंथांमोननि थाखाय जानाखि नांगौ जानानै दङमोन बियो एसेबाबो नोंथांमोननि थाखाय हेल्प जागोन होननानै आं सानबाय। आरो आसा खालामो नोंथांमोना गुबुन साबजेक्टफोरनि सायावबो नोंथांमोना जुदि डिमान्ड खालामोबा बेबायदियैनो नोंथांमोननि थाखाय जथायनानै नोंथांमोननो गथायनानै हरनाय जागोन। अब्ला लोगोफोर सोरबा बिथांमोनहा आरोबाव साननो हागौ नोंथांमोनहा हायार सेकेन्डारि फरायाखै अब्लाबो खोनासंदों, अब्लाबो नोंथांमोनहा नोंथांमोननि साननायफोरखौ डिमान्ड खालामनो हानाय जागोन। आरो जुदि डिमान्ड खालामो आङो हानायखिनिखौ नोंथांमोननि थाखाय रिप्लाइ खालामनानै हरनाय जायो। अब्ला लोगोफोर नोंथांमोना चेनेलाव सोरबाया गोदानै फैनाय दंब्ला दासो साबस्क्राइब खालामनानै लाब्लानो जाबाय, नटिफिकेसन बेलखौ थुब्लानो जाबाय। आरो जुदि नोंथांमोना भिडिअखौ लाइक खालामाखैबा लाइक खालामदो। एसेनोसै, गोजोन्थों।